actually chini national party roni technique tong mane hobo je jung borok bai kok samani bisingo chini borokno khogoi tlang bai khai dei boroni bisingo message sanjak boni BJP ni IT cell ni hoite report hanjak borok use khaika o jagao जनजाति सुरक्षा मंच ने बिसिं टिकाय जनजाति ने बिसिं टिकाय आइबानो बुबाग्रानि जे फान बरक वानसुके मैया बुबाग्रानि फान बा बुबाग्रानि लगी जे बरर तमनि कुबै लिडारनो जे बरर फलो खैमनि आबो चुक्ति दे नगै मानका जेरफ्रा हास्टे गेनांगै बेबाक न जतन थारियक जागै जतन आगै फैका चुक्ति नेउ जागा माने घन्टाय बरक ओ माटरसा सागलिया आबै पोजिशन चुनगै मानका महाराज भाई 10-15 मिनट बिसिङनो दिल्ली सेंट्रल मिनिस्टर ने होते बा होम मिनिस्टर ने होते बरा कल खायै जिने बुबाग्रानो मारिंखा हारि नरबै कक सानाय कारण सैमानो बुबाग्रानि बिसिंतै जिन कक्राझार जे बाबे थांचा दंगो ओ थांचा ताबो करू गया पॉलिटिक्स नि बिसिङो सिबि थांचा बुबाग्रानि लगी दफानि बिसिंतै बुबाग्रानि बिसिंतै जत पयतो जावो आमगे बुबाग्रानि लगी जत थांचा तमने बयनो चुक्तिनि 10-15 मिनट बिसिङनो दिल्ली ने होते फोन खायमानि जुंगै मानका जुं खाखायो जिनि बुबाग्रा चिन्ता पयक चनानि चिन्ता पानि हामग्रानि बागे बजे सावनि सही तमनि आउजुक सक्सेस जुगानि ने फैदो खायो जिनि बरर टाउ थाना मुचुंगिया आइबान बुबाग्रा सागा आं अक बुकचाते याक बुकचा थाङै दंगो आनि यागो याक कप्लमखे फायनि यागुलो नरबै जतबै पाल बाक्साखायछि आनि अक बुकचानो सुबायनाय आमो जत बर थाना मुचुंगिया टाउ नासिंलाय दंगो जोंबो बुबाग्रा फैया जक नासिङै थानाय नै जोंबो मानसङै दं मेजॉरिटी अफ जे फायनाय बरर जत्न बक्सि खावै फैजा रि चुम बेडिं पटटुयै गाय दाबो बुबाग्रा साइक्लांखा नर आपटट थांगारि हनै आइपनो जागा एटलिस्ट 1000-2000 बररे तंनाय थाना नाय यामां बरर जतन गाव मंगे चौटिनि जागा तंनाय न बिसि बांनाय थानायबो तंनाय कारण जागा प्राय लाख नि ऊपर बरफ फैगातिनि कारण चिनि म रोटेशन वाइज तंमनि हाइपान सैमिया बरर जतन खाकइलेयो चुंगो फैनाय गाय तिनि जे फैनाय फैका खाना रगो फैनाय रोटेशन वाइज के कन्टिन्यू तंनाय गाय चुं बालायके वाना मा सिनचां खातिनि चिनि बरर आसुकाय माने बुरै चराय मा फा ताखौ बुखौ बुरै चुकपुरा जत टंगै मालिया बुबाग्रानि मुख्रिनि नगै जतन फैबायका